हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम दिनैनि दिनखौथ' गासैबो मिथिखायो माने दिनैथ' सरस्वती पुजा माने गासैबो बेखौ फालिखायो आरोना हिन्दुफोरा ओमफ्राय दानाथ' गासैबो बेहाय हिन्दुल' नङा माने गासैबो फालियो मुस्लिमानो जा ख्रिस्टियानानो जा माने गासैबो थांजोबखायो आरोना स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दंब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो फाइनालि आङो लोगोनि रुमाव सफैबाय दा ओमफ्राय लोगोनि रुमनिफ्राय जोङो ओंखारबोबाय आरोना बाहेराव माने कलेजाव थांनोसै ओमफ्राय एसे बेरायनोसै आरो लोगोफोरखौबो लोगो हमनोसै Heros, do follow me on Instagram. अरे मेरे बारे में बोलो शेयर मतलब मेरा YouTube. कैसा बोलते थे? रुको. नोंथांमोननो माने आङो आंनि लोगोखौ इन्ट्र' खालामना होनि बिनि नामा रश्मि टकबिपि माने बे कार्बि आरोना बर' नङा ओमफ्राय नोंथांमोनना नायदो हाय बोलो हेलो Tomiki channel ko like subscribe. What's your name? Huh? What's your name? Tell them. Hello everyone. Tell my subscribers. Our Sorry. Yeah. Tell to my subscribers and my viewers. क्या बोलूं? कभी बोल Tell about you and Hello everyone. Myself Rasmi Tabipi and I'm from Umrang Sudibahasa. Hi. Love you. and subscribe to her. Oh, please do like, comment, share, and subscribe to her channel. And for the जल्दी वीडियो मिलने के लिए press the bell icon. Okay. Thank you. अभी हम लोग कहाँ पे जा रहा है बोलो ना अभी समीर का कॉलेज में जा रहे हैं तो समीर विल ना हम लोग का दोस्त समीर उसका कॉलेज में जा रहा है अभी हम लोग तो आप लोग को भी दिखाएगा हम इसको मतलब मेरा दोस्त उसका दोस्त को ना सी कितना बोरो हाँ तो ना बोरो लोग औ नै माने बर'बो दं माथो गथ'फोर माने बिसोरबो दख'ना गानदों आरोना थेवब्लाबो गुवाहाटीनि बर'आ जोंनि माने गामिनि बायदि नङा आरोना माने जोंनाथ' बर' रोंजोबखायो नालाय ओमफ्राय गुवाहाटीना बर' रोङा आरोना बर'बाबो ओमफ्राय आं बिसोरखौ भिडिअ लानो नागिरदों बिसोरसो उल्था आंखौ लादों जों दा लोगोनि कलेजाव फैदों आरोना ओमफ्राय बिनिफ्राय जोङो जोंनियाव थांगोन जोंनिफ्राय नायनोसै मा खालामनाय जायो
कलेजावनो दङ स्वादेशी कलेज अफ कमार्स गुवाहाटीयावनो आरोना आंनि लोगो आरोना मणिपुरि माने समीर होननाया बेनो ओमफ्राय बियो मणिपुरनि आरोना ओमफ्राय बेहायनो न'आव दंखायो गुवाहाटीयावनो बिराद मोजां आरोना नांगौ टाइमाव बहुत हेल्प खालामो ओमफ्राय आंबोथ' हेल्प खालामो बिसोरखौ हाजासिम माने लोगोजों लोगो हेल्प खालामलायनांखागौ बेयो माने गासैनिबो थाखाय नेसेसारिखा स' नोंथांमोना जोबजासिम नायलांदो इन्टारेस्ट दंब्ला जों दा स्वादेशीनिफ्राय एसपि देवरायाव फैलायबाय ओमफ्राय दिनैनि दिनाव बिराद ट्राफिक आरोना मानो होनबा माने जोंनि बेहायल' माने गुवाहाटीयावल' नङा माने सब जायगाथिंनो मानो होनबा गासैबो न' सिंनिफ्राय ओंखारजोबोनालाय सिख्ला सेंग्रा गासैबो माने बेरायजोबखायो ओमफ्राय सिख्लाफोरना कम्पिटिसन जायो आरोना ड्रेस आपनि जों दा डाइरेक्टलि रुद्राक्सआव फैबाय आरोना माबाफोर जानो होननानै ओमफ्राय बेनिफ्राय थांफिननोसै रुमाव गावस्रानानै लोगोजों लेते रहेगा जाने में फ्राय आं दा थांनो नागिरबाय आरोना मानो होनबा आंना बिसोरनिफ्राय गोजानसिन बिसोरना खाथियावनो ओमफ्राय बिसोरबो गावबा गाव थांसिगोन आरोना गावबा गावनि रुमाव बा न'आव ओमफ्राय आंबो थांसिगोन बाय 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 चलो बोल रहा हूं मैं मना कर रहा हूं रेडी सर ने मैं बोला चलो बाय बाय काट के लास्ट वाला दिखाना बाय बाय